सानै MCLA रानिं MCLA पि आखरनि बिसोर 7 दिननि गेजेराव जइन जागासिनो दङ सानै एक्स MLA बिथांमोना 10 दिननि गेजेराव जइन जागासिनो दङ साब्रै एक्स MLA बिथांमोना उइथिन दा 10 डेज जइन जागासिनो दङ थ' बिथांनि बे खर' थेमाया बहा थिग थानो सान्थि थासारि जानाय लोगो लोगो मानसिफ्रा गोरोंथिया बारायदों बुजिनाया बारायदों बेनिखायनो गोरों थाखोनि राजनितिक हादोरखौ बेलेग हादोरफोर बायदि जोंनि हादोरखौबो बेलेग हादोरफोर बायदि गोजौआव लांनो थाखाय गासिबो बेयाव एकमत जाना दङ दिनै बे जाम्बा सासे सुबुं जेबो रोङा जेबो गियान गैया अख्राजों माने बुलायलायनायजों सुलायलायनायजोंनो जुजिथाबनानै थाग्रा मानसि सोर लोगो होफानो मानो होफानो बेजोंलाय गतिके BPFआ फैगौ माने लकसभा इलेक्सननि उनाव एखेबारे दावदै बे दलानो थाया आनटिल हाग्रामा महिलारियाबो 7 बा 10 दिननि उनाव लकसभानि उनाव UPPLआव जइन जागोन बेहा आदारवाइज जेबो लामा गैया आरोखि नंगौफा हाग्रामा महिलारि सारा जेबो उफाय गैमारला UPPLआव हाबाब्ला दामना होबाय रानिं एक्जिस्टिं MCLA पि आखरनि सानै एक्स MLA साब्रै आरो फेरेंगा सारा जोंना रबिराम नार्जारी बिथां MLA खौबो थाबैनो UPPLआव जइन जासिगोन होननानै बिथांमोना प्रचार खालामदों दा बे प्रचारा भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिखाबाय बेनिफ्राय नंगौना नङा बेनि सायाव बिथं भाबै नोंथांमोनजों सावरायगोन लोगोसे राजु नार्जारी बिथांनि दुखुखौ जों रावबो सहायनो हानाय नङा दा बिथाङा ओरैबायदि दुखु मोनदों मा सानदों मा बुंदों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन जोबजासिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं राजु नार्जारीया सिबाय इसोरनाव आरज गाबलायथारबाय गावनि दुखुनि थाखायनो आरो बिथाङा सोरखौ दुखु मोनदों बांसिनै आरो बिथाङा राजनितिकआवनो थाथारनाय नंला नामा बेनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायहैगोन गाइस बेनि सिगां BPFआ केन्डिडेट फोसावबाय क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारी बिथां सारखौ बेनिफ्राय दरं उदालगुरि बियाबावहाय दुर्गादास बर' एक्जिस्टिं MLA फ्रम BPF पार्टी केन्डिडेट हिसाबै फोसावनाय जाबाय दिनै 16 तारिख दा राकेश ब्रह्म बिथां सारा बुंदोंमोन भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना नुखाबाय हाग्रामा महिलारि सारा जेबो उफाय गैला माने BPFआनो थाहैखाला नालाय बे UPPLआव हाबाबानो उफाय गैला बेनिफ्राय एक्जिस्टिं MCLA पि आखरनि सानै 10 दिननि गेजेरावनो उइदिन 10 डेज बेनिफ्राय साब्रै एक्स MLA बिथांमोनाबो उइदिन 10 डेज UPPLआव हाबफैगासिनो दं आरो फेरेंगा सारा बुंबावबाय रबिराम नार्जारीयाबो थाबैनो he is going to become most prominent member of UPPL political party UPPLआव जइन जानानै UPPLनि बिथाङा सोद्रोमा जानो थांगासिनो दं फेरेंगा सारा बुंलायबाय नंगौसे नंमारगौ जुदि बिथांमोना UPPLआवनो ज' जाजोबमारथारोमोनब्ला आरो हाग्रामा महिलारिनि सारनि थाखाय जेबो लामायानो गैलामोनब्ला UPPLआव हाबाब्ला बिथांमोनाथ' केन्डिडेट फोसावनायनि जुजिनांगौनि गोनांथियानो गैयामोन माबादि नंखाय प्रचार नंगौना नङा नुङो आं रायलायनायफोरखौ आरो हाग्रामा महिलारि सारा फोसावबावबायसो मोनबा समस्थियाव माखासेनिखौबो गासिखौबो फोसावलांगोन होनदों केन्डिडेटफोरखौ जुदि बिथांमोना UPPLआव थारैनो जमा जमि जाहैजोबमारोमोनब्ला दिनै मोनबा कनस्टिटुयेन्सियाव गेलेनो थांखि लानाय सानैखौ केन्डिडेट फोसावनाय BTCनिफ्राय बिथांमोना मालाबाबो दिनै 16 तारिखआव प्रचार खालामनाय नङामोन नाथाय बिनोमोनाया नायदो राकेश ब्रह्म सार बुंनायजों 100आव 1% बो मिलायाखिसै फेरेंगा सार बुंनायजों 100आव 1% बो मिलायाखिसै रबिराम नार्जारीनि दैदेननायाव दतमानि हगमा बिलाव लोब BPFआव हाबगासिनो दं रायजो राजाफ्रा
अब्ला बिजिरनाया नोंथांमोननि सायाव। दा बेजों लोगोसे राजु नार्जारि सारा प्रमद बर' सारखौ ओरैबादि दुखु मोनदों गोरबो गोसोजों इसोरनाव बिथाङा आर'ज गाबदों आरो बे दुखु मोननाय आरो आर'ज गाबनायखौ बिथाङा मोनसे खन्थाइनि गेजेरजों खन्थाइ पस्ट खालामनायनि गेजेरजोंसो फोरमायदों। मस्ट इमोसनेल पएम रिटेन बाय हिम, बिथाङा गाव लिरनाय खन्थाइ। बे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा गोथौ दुखु मोनदों इउपिपिएल पलिटिकेल पार्टिखौ, बिनि सिस्टेमफोरखौ आरो प्रमद बर' सारखौ। खाबु फलान माखासे पलिटिसियानफ्रा बिथांनि साननायाव मोन्दांथियाव आरो बिथाङा बुंनो इंगित होबावदों, जोंखौ बुजिनो इंगित होदों जे आसा होयै होयै जोबनायाव नाथ्रोदनानै दोनो। दिनै गावखौ बे राजु नार्जारि बादि सासे गोख्रों दैदेनगिरिनाव, मरेल सासे लिडारशिप गुन गोनां सुबुंनाव जेबो कुवालिटि गैया नामा एमएलए जानायनि बा एमपि जानायनि? बिथांनाव जेबो अबिगथा गैया नामा? ना बिथाङा जेबो राइट्स गैया नामा एमपि जानो, एमएलए जानो? जायनि जाहोनाव बिथांखौ एमएलएआवबो नाथ्रोदनानै दोनबाय, एमपिआवबो गोबां हप्स होयै होयै बिथांखौ नाथ्रोदनानै दोनबाय। बेनिखायनो सार राजु नार्जारि, लामाया अनेक दं। गावबा गाव रोंगौथिखौ आरो गावबा गाव मोनसे पदआव फैनानै गावबा गाव राइट्सखौ मोननानै बा मोनहोनानै नोंथाङा नोंनि रोंगौथिखौ प्रसार खालामनानै रायजोनि, समाजनि, हादरनि खामानि मावनो जेरावबो लामा दं। नोंथाङा बबेबा मोनसे आफादाव फैदो, नोंनि अबिगथाखौ बिथांमोननो देखायदो। नोंथांखौ जे बिथांमोना नाथ्रोदोंमोन, अबिगथा गैया, जेबो गुन गैया, लिडार जानायनि, एमपि जानायनि बा एमएलए जानायनि होननानै नाथ्रोदोंमोन। दा नोंथाङा गुबुन लामा लानानै बेफोरखौ देखायसारफिननो हायो। अब्लासो बिथांमोना बुजिगोन ना नोंथांनि बे अबिगथाखौ, नोंथांनि हाबा मावनायनि केपासिटिखौ। स' बेखिनिखौनो बुंबाय। नोंथांमोन रायजो राजाया मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।